लाना फैदो दे मोजां लाबोबानो जाबाय ओमफ्राय माबा बेदर गोदानाव दंना गैया नैलै एक्सिडेन्ट जालायबाय नै थाय जायाखै कमप्लिट गैया गावजों जुलि जानो थाखाय थि खालामनाय हौवाजों लामायाव बेरायबाय थानाय समावनो सासे सिख्लाखौ ओरैबायदि खालामदों गिथाव बाथाव जाथाय खालामदों बिनि सायाव सावरायगोन आरो लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा साख्रिनि आनजादखौ लादों बा टेट आनजादखौ लादों नाथाय बिनि फिथाइखौ दासिमबो होआखै बिनि सायावबो जों सावरायगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय अब्ला जों गिबियावनो सावरायगोन मोनसे गिथाव बाथाव जाथाय आरो बेबायदि गिथाव बाथाव जाथाया जोंनि बे आसामावबो जायो लोगोसे जोंनि बे भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरावबो जायो बे जाथायानो जादों जिनाहारनि जाथाय झारखंड रायजोनि वेस्ट सिंहभूमआव सासे 22 बोसोर बैसोनि सिख्लाखौ गावजों जुलि जानो गोनां हौवाजों लामायाव थाबायलांबाय थानाय समाव मोनसे सुबुंनि हानजाया सिख्लाखौ हमनानै लामानि साइडआव लांनानै हानजायारि जिनाहारि खालामदों आरो हानजायारि जिनाहारि खालामनायनि उनाव सिख्लानि बेग आरो सिख्लानि मबाइल फनखौ सिखावफोरा बा हानजा जिनाहारि खालामग्राफोरा लांखुमादों जुलि लानो गोनां हौवाया पुलिसनो खौरां हरदोंमोनब्लाबो नाथाय पुलिसा सफैनायनि सिगांनो दायनिगिरिफोरा स्पटनिफ्राय बा जाथायसालिनिफ्राय जाथायखौ खालामखांनानै खारखुमा लांदों बे समाव सिख्लाखौ फाहामसालियाव गाज्रि थासारियाव फाहामथायगासिनो दङ आरो सिख्लानि स्टेटमेन्ट होनायनि उनाव जाथायाव लोब्बा थानाय 7 दायनिगिरिफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामदों नाथाय हमजानायफोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै आसरित बे सिख्लाजों आरो बे सिख्लानि जानो गोनां हौवाजों बा न'खराव रायलायखाबायमोन बिसोरनि गेजेराव हिन्जावनि न'खरजों आरो हौवानि न'खरनि गेजेराव रायलायखानाय जायोमोन आरो बिसोरो लामायाव बेरायदोंमोन बिसोर हौवा हिन्जाव जेनेबा जुलि जाथ'वाखैमोन जानो गोनांखाय हौवा हिन्जाव लामायाव बेरायबाय रायलायदोंमोन खोमा बेबायदि बेरायबाय थानाय समावनो मोनसे सुबुंनि हानजाया हौवाखौ साइडआव दोननानै सिख्लाखौ साइडआव लांनानै हानजा जिनाहारि खालामदों आरो हानजा जिनाहारि खालामनानै मुवा बेसादबो खावना लांदों ओरैबायदि जाथाय जायो जोंनि बे भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव अब्ला दानिया फैदो जोंहा बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रा मुलारि बिथाङा प्रमद बर' बिथांनि सायाव मा बुंखो बेखौ नोंथांमोना खोनासंबा बुजिगोन हाग्रा मुलारि बिथाङा बुंनाय बायदिब्ला प्रमद बर'नि बाथ्राखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा प्रमद बर' बिथाङा एग्जामखौ खुंदों नाथाय रिजाल्टखौ होनो हायाखै 20,000 टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा फेक्टिमाइज जाना दं होननानै बिथाङा रोखा बुंथिदों प्रमद बर'थ' কৈ পেলাই শেষ কৰিব নোৱাৰে আপুনি কিবা দেখিছে দুনিয়াত কিবা টেট পৰীক্ষা এক্সাম কৰি পেলাই আজিলৈকেও না ৰিজাল্ট না মাৰ্কশ্বিট এনেকুৱা কিবা পৰীক্ষা দি পেলাই মই ফেল হৈছে না পাছ হৈছে এইটো ৰিজাল্টটো মই পাব লাগিছিল কিয় দিয়া নাই এতিয়ালৈকে মই পাছো হ'ব পাৰে ফেলো হ'ব পাৰে 12,000 টেট শিক্ষকসকলে এতিয়া ভিক্টিমাইজ হৈ আছে চাকৰি দিয়া নাই ৰিজাল্টও দিয়া নাই माने मार्कशिटखौ दिया मारिया बेनो दा थांनो ओंखारबाय लांसिगोन जों मोजां बुजायना हरबाय ना फंबाय दे होमबा दे बिदिनो खाना गोलाव गोदान नङा खनसे थुख्रा जानाया खानापारायाव बिदिनो मोन आरोखि दा जों आलासिफोरखौ हगारबाय आलासि माने हमनायफोरखौ जों हगारबाय दा बिसोर न'आव थांबाय गहपुर बिसोर दा मोनायावसो मोनहैगोन मोनानि 8टा 9टासो मोनहैनांगौ बिसोरो लाना फैदो दे मोजां लाबोबानो जाबाय ओमफ्राय माबा बेदर गोदानाव दंना गैया नैलै एक्सिडेन्ट जालायबाय नै थाय जायाखै कमप्लिट गैया दे